So दिनैनि आंनि भिडिअ'आ communicable disease आरो non-communicable disease बेनि सायाव so communicable माने सासेनिफ्राय सासे बारदेरनो हानाय बेरामखौ communicable disease होननानै बुंनाय जायो आरो non-communicable disease दा माने सासेनिफ्राय सासे बारदेरनो हायै बे बेरामखौनो non-communicable disease होननानै बुंनाय जायो। So communicable disease दाव बारदेरनो हानाय बेरामाव गोग्लैयो गथ'फोरनि केसआव जायो बे बेरामफ्रा फार्स्टआवनो दङ चिकेन पक्स आरो इनफ्लुएन्जा आरो वाफिं कफ so चिकेन पक्सआ आइ बेरनाय बेखौ होननानै बुंनाय जायो आरो इनफ्लुएन्जाया गुजुनाय रेस्पिरेटरि सिम्पटम्स बेखौ होननानै बुंनाय जायो आरो वाफिं कफ बेबो गुजुनायानो बेफोर गासिबो गथ'फोरनि केसआव जायो आरो गेदेरफोरनावबो जायो जेब्ला जोंनि इमिउन सिस्टेमा स्ट्रं नङा अब्लाथाय बेफोर बेरामा जोंनि गेदेरफोरखौबो बेफोर बेरामा गाग्लोबनो हायो आरो टिबि टिउबारकुलोसिसखौ जोङो सिम्पल लेंगुवेजआव जोङो टिबि होननानै बुंनाय जायो जोंनि बांसिन मानसिया स' मेडिकेल टार्माव बेखौ टिउबारकुलोसिस होननानै बुंनाय जायो बे बेमाराबो बारदेरग्रा बेमार आरो इन्टेस्टाइनेल इनफेक्शन माने बेयो उदै सानाय आरो मोनसे एस्कारियासिस बेबो मोनसे उदै सानाय बे माने फिलौ बायदि बुस्थुआ फिलौ जानानै उदै सानाय बेखौनो एस्कारियासिस होननानै बुंनाय जायो आरो टाइफयड फिभार माने जोंनि बिखायाव पेइन जानाय आरो बिदिनो हां लानाय खस्थ' मोननाय गासिबो बडि पेइन जानायखौ टाइफयड फिभार होननानै बुंनाय जायो आरो फुड पयजनिं माने जोंनि जानाया जुदि मोजां जायाखै अब्लाथाय गोबानाय आरो खिनाय जानायखौनो फुड पयजनिं होननानै बुंनाय जायो आरो हेपाटिक्स बेफोरो गासिबो बारदेरग्रा बेमार स' बेफोर बेमारखौ होबथानो थाखाय उन्दैयावनो इन्जेक्सन होनाय जाखायो भेक्सिन फैखाजोबो स' बेफोर भेक्सिनखौ लाबानो जोंना बेफोरबायदि बेमारा जाबाबो बारा गिथावना नङा स' नेक्स्टआव आर्टियोफाइड बर्न इनफेक्शन माने बियो जोंनि मस्किट' माने थाम्फै बायदिसिना अरनायनिफ्राय जानाय बेफोरखौ आर्टियोफाइड बर्न इनफेक्शन होननानै बुंनाय जायो स' बेयाव गोलैयो मेनलि मेलेरिया आरो लेप्रसि आरो प्लेगुया फिलारियासिस ट्रेक'मा बेफोर गासिबो बारदेरग्रा बेमार स' बेफोरबायदि बेमार जादों होननाय खोनाबाथाय नोङो खाथियाव थानाङा बे मानसिनि खाथियाव थानाङा आरो नों खाथियाव थाबाबो नों गावखौनो गाव एसे सेफटियाव थानांगौ होमब्लानानो जोंनाव हाजार माबाबाबो जोङो बेफोर बेमारनिफ्राय जों बारग'फिननो हायो आरो जाय बेमारा बारदेरनो हायो बेफोर बेरामानो जाहैबाय नन कमिउनिकेबल बेरामफ्रानो जाहैबाय केन्सार आरो हाइपारटेनसन माने हाइ प्रेसार बेखौ बुङो आरो रिउमेटरि हार्ट डिजिज बेयो जाहैबाय जोंनि हार्टआव बेमार जानाय बेखौ होननानै बुंनाय जायो आरो हाइपारटेनसन मानेथ' हाइ प्रेसार जानाय बेखौनो जों मेडिकेल टार्माव हाइपारटेनसन होननानै बुंनाय जायो आरो डायबेटिस माने जोंनि सुगार लेभेला बारायनायखौनो डायबेटिस होननानै बुंनाय जायो स' केन्सार हाइपारटेनसन आरो डायबेटिस बेफोरो बारदेरा बेफोर जाबाथाय जों बारा टेनसन लानोबो गोनांथि गैया मानोना बेफोर बेरामा बारदेरखाया आरो जेब्ला जोंनि इमिउन सिस्टेमा खम जायो अब्लाथायनो बे बारदेरनो हानाय बेमारा जोंखौ बांसिन गाग्लोबनो हायो जोंनि इमिउन सिस्टेमा जुदि मोजाङै स्ट्रं थाब्लानो बेफोर आरो कमिउनिकेबल डिजिसआबो जोंनि हेल्थखौ गाग्लोबनो हाया ओंखायनो जोङो मोजाङै थानांगौ